गिबियावनो गासिबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। थारैनो जों दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादना जि 41थि जि थान्दै जख'न्थाइ जिल्ला आफादनि बेखौ जोङो फुंबिलिनि जि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि जि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो एसे सिगाङावसो मावफुंलांबाय। दिनै जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो बुंगोन जे जों मिरु आफादनिसिम जोंनि बे बिथिङाव माखासे बिथांखिखौ जों दैथायगोन। जिहेथु जों गलाघाट हिसाबै जोंनि रायजो जानायाव गोबां जेंना जेंसिजों जों जुजिबोनांदों। जिहेतु गलाघाटआ नागालेण्ड सिमानि साखाथियाव जि रायजो जानाय हिसाबै जोंनि गिबि जेंना सिमानि जि जेंना बे दासिमबो सुस्रांजायाखै आरो गलाघाट ओनसोलाव जों दासिमबो हानि जि पाट्टा बे पाट्टाखौ जों मोनफुंनो हायाखै। बेखौ जों बोरै मोनफुंनो हायो आरो जोंनि जेंनाया बोरै सुस्रांजागोन बिनि सायाव जों मिरु आफादनिसिम जोङो दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बे बिथांखि माखासेखौ जों बिथांमोननो दैथायहरगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव जि थानाय जोंनि बर' बिजोंनि जि जेंना बे जेंनायाबो दासिमबो सुस्रांजायाखै। जोंनि गोजौ फरायसालि आरो गुदि फरायसालि बे फरायसालिया प्रभिन्सियेलाइजआ दासिमहालागै जानानै दङ। नाथाय गेजेर फरायसालिया जोंनि गंसेबो दासिमबो प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै। बे जोंनि थाखाय जोंनि बिजोंनि थाखाय बे मोनसे गिदिर जेंना जानानै फैदों। बेखौ जोङो मिरु आफादनिसिम दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों आरो जों बेखौबो दैथायहरगोन जे जेरैखि जाया जोंनि गलाघाटनि सिङाव थानाय जोंनि गेजेर फरायसालि बर' बिजोंनि जि गेजेर फरायसालि बे गलाघाट जिल्ला हिसाबै जोङो गंब्रै बर' बिजोंनि गेजेर फरायसालि दङ। बे फरायसालिखौ जेरैखि जाया सुस्रांनांगौनि थाखाय जों मिरु आफादखौ नारसिनगोन दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों। आरो दिनै जोङो गलाघाट जिल्ला हिसाबै जों नैबेखौ फोरमायनानै दोनखानो सानबाय जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 56 एनुवेल डेलिगेट कनभेनसन बे डेलिगेट कनभेनसनाबो जोंनि गलाघाट जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय सिसुपानि दख'रानि तेलिसालनि हिरिम्बा नोगोराव खुंफुंजानो थाखाय थांगासिनो दङ। बे गाबोननिफ्राय बे हाबाफारिया जागायगोन। बेनि थाखायबो जों जिल्ला आफाद हिसाबै गोबां साखाफाराखौ जों जादों। जों दासिमहालागै जोंनि जानाखि मावनांगौ जे खामानि बे मावनांगौ खामानिया दासिमहालागै फ्राय जाजोबनायनि लामायाव फैबाय। जों मैयानिफ्राय भलन्टियार्सखौ जों मैयानिफ्राय केम्प खालामहोबाय आरो हारिमुनि जि मोसाखावरि बिनानावमोन बिथांमोनहा दिनैनिफ्राय केम्प खालामगोन। आरो जोंहा मैयानिफ्रायनो जोंनि जिल्ला आफादनि गासिबो दख'रा बिथांमोनहा बेयाव केम्प खालामनानै थाफैबाय। जामुंसालिखौ जों दासिमहालागै बरनफुंबाय आरो जोंनि डेलिगेट जि हल डेलिगेटनि जि नब्लां बेबो बेबो जाबाय। आरो जोंनि मेन गेट बे मेन गेटआ हयथ' दिनैनि गेजेराव बे ओंखारसिगोन। आरो गाहाय सायनासालियाबो फ्राय जाजोबनायनि लामायाव आरो दिन्थिफुंसालिया दासिमहालागै ओंखारजोब्बाय। आरो जोंनि जे अपेन मार्केट बेबो दासिमहालागै ओंखारजोब्बाय। आरो बेवहाय जोङो माखासे फिसा खामानिया बेयाव थालांनानै दङ। बै फिसा खामानिखौबो जों दिनैनि गेजेराव सुस्रांजोबगोन। आरो जोङो गलाघाट जिल्ला हिसाबै बेखौनो खावलायनो सानगोन जिहेथु जोंनि बे हाबाफारियाव गासै 33 जिल्लाया बेयाव बाहागो लाफैगोन। बिथांमोनखौ जों जेरैखि जाया लाखिनायनि थाखाय जों सुबिदाखौ होगोन। बिथांमोननि थानायनि सुबिदाखौ जोङो खालामफुंनानै होगोन। जानायनि सुबिदाखौ जों खालामनानै होगोन। आङो नैबे समाव नैखौ खावलायबाय। आरो जों हारिमुनि बिथिङाव बेवहाय गोबां हारि माहारिनि हारिनाय मोसानाय बिथांमोनखौ जोङो बेयाव दिन्थिफुंनायाव जों लाबोनो थाखाय हांख्रायदों। दासिमहालागै जोंहा गासै 23 हारिनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बिथांमोनखौ जों दासिमहालागै थाग थियारि खालामदों। बिथांमोनजों जोङो कनसेन्ट लादों। बिथांमोना बेयाव फैगोन बे बाथ्राखौ बिथांमोना होदों। जोंनि साखाथियाव थानाय नागालेण्डनि नागानि मोनसे जि मोसानाय बिथांमोननि जि ट्रेडिसनेल मोसानाय बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोनखौ जोंनो मिथिहोदों। बेखौ जोङो बिथांमोननिसिम जोबोद रोजा साबायखर जासिदों। आरो दिनै जोङो दिनैनि थारिखआव जों बेखौनो बुंगोन जे गासैबो रायजो राजा बिथांमोनहा जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव लोब बाहागो लाफैनानै जेन' जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार जाहैयो बेखौ जों गलाघाट जिल्ला हिसाबै गुरै खावलायदों।